बयनिबो सिगां आंनि अननाय आरो खुलुमनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय। इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिनि सासे दैदेनगिरि मोनसे खावलायदों, भिडिअ फुटेज हरदों आरो बियो मोननैसो लिरनानैबो हरदों। बेखौ आं फेसबुक पेजआवहाय हगारनाय जागोन, अनसुला दैमारि फेसबुक पेजआवहाय। मोनसे जायगायाव थांदोंमोन आं, मोनसे जायगायाव माने चिरां डिस्ट्रिक्ट काजलगावआव थांदोंमोन। जन खारजिखौ दाखालिहाय मोनसे भिडिअ हगारदोंमोन बियो। बे हगारनायावहाय मोनसे गाज्रि वर्ड, सासे दैदेनगिरिनि बिसिखौ लानानै ना गाज्रि वर्ड लिरनानै हरदों। बिनि सायाव बे एफआइआर हैदों, हैनानै दा रेजिस्टारबो जाबाय। हयतोबा बियो बारा गोबाव थानांनाय नङा, दा बोखांजानोबो हागौ। कमेन्टखौ ना गासैनावबो जानला मानला लिरनो हायो होननानै लिरलाबायबाबो जाया। एफआइआर रेजिस्टार खिन्थु जायो दे केसा। बिबो बहा होदों, कर्टआवसो होदों, डाइरेक्ट पुलिसनो होआखै। पुलिसनाव माबोरै होगोन? पुलिसनो होआलाफानो डाइरेक्ट कर्टआवबो हैनो हायो। एडभकेटफोरखौ लानानै एडभकेटनाव हैनो हायो। तो जियानो जाया मानो, हयतोबा बियो गावनि खाफालनि खोथा। गावसोर जुदि कमप्रमाइज जादलायोब्ला गावसोरनि खोथा। बे फंबायाबो थांनो हागौ। मास मोनसेया खमावनो मास मोनसेखौ जाथारनांगोन बे जेलाखौ आरोखि। एडभकेटनि बायदिब्ला, बुंनाय बायदिब्ला आरोखि, गाज्रि वर्ड, गाज्रि सोदोब। जों दिनै गाज्रि गोबां दैदेनगिरिखौनो बाथ्रा बुङो, नाथाय जों गाज्रि वर्ड, गाज्रि सोदोबजों जों दिनै बिटिआरनि सिएम बिथांनि बाथ्रा, गाज्रि वर्ड जों मालाबाबो जोंखौ रायनाय नुनाय नङा। आरो जों रनजित बसुमतारी बिथांखौबो गाज्रि वर्डजों जों रायनाय गैया। राकेश ब्रह्म बिथांखौबो जोङो इएम बिथांखौबो गाज्रि सोदोबजों जों दिनैसिमबो रायफेराखै। पलिटिक्सआना ओरैबायदि बुस्थु, गाबोन आं रनजितखौबो राकेशखौबो प्रमदजोंबो गोरोबना थानोबो गोनां जानो हागौ बे आरोखि। खिन्थु आंनि गोसोआ दिनैसिमबो प्रमद बर'जों एकमत नङा। 1500 कौटिनि बाथ्राखौथ' नै होबायानो, कयेकजना होखागोन, होजाखागोन, खोनासंबावनांगोन। होनबा दिनै 2025आव इउपिपिएलआ माबायदि सरकाराव फैया मिसा 1500 कौटिखौ लानानै मा बुंहैनानै लाखो जोंनिया नैबे प्रमद बर' सारआ, दा आरो गबिन्द सारआ मा बुंहैनानै लाखो सार नरेन्द्र मदिनि सिगाङाव, नङा होमबा? बावहाय नै दा होबायानोसैना। दहाय आं मोनसे हगारदों, मानसिफ्रा नायदों, नायनायालाय गोबां निउस पर्टेलावनो ओंखारदों। बड'सानो, समनि रादाबनो, बुब्लिनो, रादाबनो, माबा माबि पर्टेलाव ओंखारजोबदों आरोखि, गोबां पर्टेलावनो। सोरबाया मोनस'वाखैदां, दामाखै, ओंखायनो दाहायलागै ओंखारनो हागौ। जिखियानो जाला मानो, जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिनि सासे दैदेनगिरिया मा खावलायदों? जों दिनै रन्जन दैमारिया सोरनि थाखाय जेलाव थानो गोनां जादों, नङा होमबा? बिनि फारसे आरो जों गासैबो बर' रायजो राजाफ्रा, गाज्रियानो होन मोजाङानो होन, गोबाङानो रन्जन दैमारि सारखौ उदां जाजानोखौ लुबैदों। तो ओंखायनो 20 तारिखआव मोनसे हियारिं दं। तो ओंखायनो आं रायजो राजानाव मोनसे खावलायनो लुबैदों। आंबो दिनैहाय गाबोन आंबो प्रेयार खालामगोन सारनि जाहाथे मोजां जायो, बिनि रिजाल्टआ मोजां फैयो, बिनि थाखाय आरोखि। तो ओंखायनो सासे इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बि दैदेनगिरि गोख्रों, बिथाङाबो हारिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामदों। बिथाङा आखाइ खबजोबनानै मा खावलायदों बर' रायजो राजानि खाथियावहाय, दान्दिसे नायनानै लानि। गिबियावनो आङो इउनाइटेड फराम एक्स-एन-डि-बि जानानै साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो जोंनि बारग' एन-डि-बि फेमिलिफोरनिसिम मोनसे मेसेज हरनो थाखाय आं दिनै ससियेल मिडियायाव ओंखारफैनाय जादों। दा दिनैनि आंनि ससियेल मिडियायाव फैनायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय फैगौ 2024 20 तारिख नभेम्बराव जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट मानगोनां रन्जन दैमारि सारखौ लाफानानै जर्ज बर' आरो रेफिकां सारमोनखौ लानानै दिल्लीनि सुप्रिम कर्टआवहाय जे मोनसे बेल हियारिं मोनसे दङ। दा बेल हियारिं जानांगौनि थाखाय बा रन्जन दैमारि सारा गबोनांगौनि थाखाय बा सासे सिगनेटरि हिसाबै गनांगौनि थाखाय
दिनै जों इउनिटि फराम एक्स एनडिएफबिनिफ्राय साफ्रोमबो बा बर' माहारि बा इन्टेलेक्सुवेल रायजो राजाफोरनिसिम बा बारग' एनडिएफबि फेमिलिफोरनिसिम जोङो बेखौनो आपिल खालामनो नागिरदों जे रन्जन दैमारि गनांगौनि थाखाय जोंनि न'खराव सिबिनानै थाबोनाय बा जोंनि न'खराव सिबिबोबाय थानाय फोथायनाय मोनसे गावबागाव धोरोमनि जेरैहाय बाथौ बुलि बाथौ बिबार बाथौ ख्रिस्टान धोरोम बा ब्रह्म जिखुनु जाया जोंनि बर' माहारिनि गेजेराव जेसेबांनाखि धोरोमा थाया मानो बे धर्मजोंहाय गावबागाव 20 तारिखआव हियारिं जानांगौनि थाखाय सानसे सिगां 19 तारिखआवहाय जाहाथे बयबो सार गनांगौनि थाखाय जाहाथे बयबो आर'ज गाबो दा बे आर'ज गाबनांगौनि थाखायनो दिनै जोङो इउनिटि फराम एक्स एनडिएफबिआ दिनैहाय साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ बारग' एनडिएफबि फेमिलिफोरखौहाय जोङो गुरैयै आपिल खालामदों बा गुरैयै खावलायदों जाहाथे जोंनि मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि सारा दिनैहाय एकट जाखांनायनि उनावहाय बोसोरब्रै खावसेनि बारा बोसोर जालांबाय अब्लाबो दिनैहाय रन्जन दैमारि सारा दिनै जेलनिफ्राय उदां अख्रां फैनो हायाखै दा बेनिखायनो गासैबो एनडिएफबिनि समस्याफ्रा जाहाथे सल्भ जानो हायो बेनि थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम इउनिटि फराम एक्स एनडिएफबिनिफ्राय गुरै खावलायनाय जाहाथे इसोरनाव आर'ज गाबनो थाखाय जोङो आर'ज गाबनाय थाबाय आरो लोगोसे इसोराबो रन्जन दैमारि सारखौ गनांगौनि थाखाय बे 20 तारिखआवनो जाहाथे बेल मोनो बेखौहाय जोङो इउनिटि फराम एक्स एनडिएफबिनिफ्राय बा साफ्रोमबो बर' रायजो राजानिफ्राय सहाय मदद मोनगोन बेखिनिखौनो मिजिंथिनाय जाबाय थेंक इउ बिथांनि खावलायनायखौ नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ थ' दुखु नाङो जों दिनैहाय गबिन्द सारखौबो जों बुंनो गोसो गैयामोन नाथाय बियो पलिटिकेल पावारखौ ना गाद्दिनि थाखायनो बियो माखासे बिथिङाव गुबुंले जानो गोसो जानो गोनां जादों बियो खिन्थु गावनि डिपार्टमेन्टआवथ' बियो आनसाक्सेस बियो बिबानाखौ बियो मोननै मोनथाम लानो हागौ थेवबो आनसाक्सेस गबिन्द बसुमतारिया रन्जन दैमारि सारजोंनो एखे समान आरो सानसे समाव बियो जेलाव थानाय समाव मा लिरहरदों नोंसोर जुदि सिज फायार खालामाब्ला गबिन्द बसुमतारि हिसाबै जोंखौ मोननाय नंला बेफोरबायदि लाइजामबो लिरनानै हरनाय दं बियो सार रन्जन दैमारि बुंनाय राव आरोखि दे सार रन्जन दैमारि सारानो बुंनाय जेब्ला बांलादेशआव थानाय अब्लानि समाव बे सारा जोंनो खुला मेला बाथ्राखौ बुंनायमोन सिज फायार जुदि खालामाबा अब्लाना जोंखौ मोननाय नंला थ' हयतोबा सारेन्डार जागौमोन गबिन्द बसुमतारिया ना बेखिनि बाथ्राखौ फोरमायहरदों आरोखि सार गबिन्दआ सरि आं क्षमा बिदों सार गबिन्दनाव बेखिनि बाथ्रा बुंनायावहाय दिनै गबिन्द सारा नायनांगौमोन रन्जन दैमारि सारखौ गोसोखांनांगौमोन जेलाव खनसेब्लाबो नायहैनांगौमोन खिन्थु बियो दिनै थांनानै नायहैनाय फंसे राव गैया गबिन्द सारा इउपिपिएलनिफ्राय सासेल' दैदेनगिरि नायहैदों सासेल' दैदेनगिरि नायहैदों एमएलए एनडिएफबिनि खुद एनडिएफबिनि एमएलएफोर दं एनडिएफबिनिफ्राय इएमफोर दं एमसिएलएफोर दं बिथांमोना मोखां खोन्थाहैफेराखै सासेबो खोन्थाहैफेराखै बिनि देरसिन दुखुनांथावना मा थाबावनो जेबो गैया इउपिपिएलनिफ्राय सासेल' दैदेनगिरि नायहैदों आं बै सारखौ आं दाबो सेलुट होगोन आं बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर खारन बिथाङा नायहैदों मा बुंदों बुङाखै आं बेखौ बुंनो थांला आं मिन्थिगौ थेवबो बिथाङा दिनै रन्जन दैमारिनि सारनि सेक्रिफाइस खालामनाय गथ'निफ्राय सेक्रिफाइस खालामनाय बिसिनिफ्राय न'खरनिफ्राय एभरिथिं सेक्रिफाइस खालामदों सोर नायहैदों दिनैसिमहालागै जेल जानाय आनखि बिपिएफनि हाग्रामा महिलारि साराबो दिनै बेबायदि जेल जाफेरनाङाखै आनखि बै समाव बिएसि एकर्ड जानाय समावबो चिफ बिथांमोनाबो बेबायदि जेल जाफेरनाङाखै दिनै बिटिआर एकर्ड जानानै जेल जानांनाय सोर दैदेनगिरि दं अनलि एकमात्र रन्जन दैमारि एज ए होल बर' रायजो राजानि थाखायनो एज ए दुलाराय जों दिनैहाय आउट अफ आसामाव थानाय बर'फोर बिथांमोननि थाखायनो बे रन्जन दैमारि साराबो बर' रायजो राजानि थाखायनो दिनैसिमबो सेक्रिफाइस खालामनो गोनां जाबाय थादों सोरबा फरायसानि दैदेनगिरिफोराबो बेबायदि
जेल जानाङाखै बै समावहाय आन्दलन खालामनाय फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो बेफोरबायदि जेल जानाङाखै फरायसा आफादनि दिपेन बर' बिथाङाबो दुगा बुंनानै जेबो लाब गैया आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन एनडिएफबिनि सासेल' दैदेनगिरि आरो बेजों लोगोसे जर्ज बर' रिफिखांनो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर आरो केडार्सफोर बिथांमोननि सेक्रिफाइसखौ जों सेलुट होनांगोन सोरबा एबसुआनो होन सोरबा साहित्य सभायानो होन सोरबा माबा माबि आफादानो होन सेलुट होनांगोन बिथांमोनफोरबायदि ओरैनो जों खुगायाव जों बर'लेण्ड नांगौ उइ वान बड'लेण्ड होनबाय थाबा जाया जेलबो जानो हानाय जानांगोन जों बर' होननानै बुंनो हानायबो जानांगोन खुगायाव जों बर' आंनि थै रोदा रोदा बर'नि थैया दं होनना बुंबाबो जाया खामानि गैया प्रेक्टिकेल जानांगोन थिउरिजों जाया ओंखायनो जों सार रन्जन दैमारिजों लोगोसे जायफ्रा दिनैहाय जेल जानानै दं नोंनि थाखाय आंनि थाखाय बा सोरनिबा थाखाय नेक्स्ट जेनेरेशननि थाखाय दिनै ना जेल जानानै दं बिथांमोनखौ जों सेलुट होनांगोन गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय तो बावहाय जुदि गोरोन्थि माखासे बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंबा गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय तो लोगोफोर जोंनि सिगाङाव होनानै दोनखानाय सासे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि सासे दैदेनगिरिनि बुंनायफोर बायदि गासैबो बर' रायजो राजाया गाबोननि दिनाव मोनाबिलियावहाय आर'ज बा प्रेयार खालामो जाय ख्रिस्टियान ससाइटिनि जाय हिन्दु बाथौ ससाइटिनि जायफ्रा जयगुरु ससाइटिनि ब्रह्म धोरोम ससाइटिनि जायखि जिखि धोरोमावनो थाया मानो बिथांमोना आर'ज खालामो आं बिनि थाखाय गासैबो बर' रायजो राजानाव खावलायनाय थाबाय तो लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय बहायनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि